रानि आं फैबाय आया आंखौ नायालासिनो माखौ नायहरलायखो बेलाय मालाय बिसिनासो ओइ जाम्बि जोंहाबो बायगोन दुखु जाना नोङो मिथिबाय बिसिनि बायदि गिदिर गारि बायगोन जोंहा बिसिना बाबाया स्पिड सालायनो हाबावासो खारदावबावा बिसिना गारि बाबाया माला गारि लागोन माथो हेन्देलानो गैया नो थोरसिया बेखौनो फिदिं स्टारिं बियो फिदिंबाय थादो दै लेखानि गारि हाखगोन बेखौनो सालायबाय थागोन बुम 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 हे लाइट फोजोंसै बिफा नों गारिखौ लामारला नामा माथो थगायबाय थाखो जोंखौलाय नै जाम्बि ओरै फै लागोन ना आं नायखाबाय नैबेयाव कार देखलायावसो हिन्दीनि बेखौनो नै नाय नोङो माबायदि लादों आं गारिखौ गुफुर गोजा नुदों दा नै बेखौनो बासिबाय आं गोजाखौ लागोन जोंना गारि गोदाना नै फैदो रानि फैदो सालायख्रुबनोसै दिनै नोंखौ लानानै थिग गोजान लामा सालायलांगोन जोङो सिबजोब